अनजाग्रा प्रियफोर, जों गिर्जायाव थाङैनि जोंहा मा खहा जानो हागौ नोंथाङा माब्लाबा सानफेरदों ने? अनजाग्रा प्रियफोर, गिर्जायाव थांनाया जोंनि थाखाय मोनसे हुदा, मोनसे खान्थि, मोनसे नियम नङा। नाथाय गिर्जायाव थांनाया जोंनि आत्मिक जिउखौ जौगाहोयो। गोथार शास्त्रआ जोंखौ बुंदों, नोंसोरो माब्लाबाबो खौसे जानो दा नागार होननानै इब्रायारि 10:22 सिरियाव। थारैनो नोंथाङा बेनि गोनांथिखौ मोनथिगौ ना? फै अनजाग्रा प्रियफोर, बेयावखायनो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों जोङो रोखा जागोन, नायगोन, मोनथिगोन जे गिर्जायाव थाङैनि जोंहा मा खहा जानो हागौ, नुकसान जानो हागौ, बे बिषयाव जोङो बाथ्राखौ सावरायदोनि। दा बेयावहाय खावलायनो हास्थायबाय, साफ्रोमबो भिडिअखौ गेजेराव नागारनानै दाथां, जोबजासिम नायगोन, जेन नोंथाङा गासै बाथ्राफोरखौ रोखायै मोनथिगोन। जोंनि जिउआव गिर्जायाव थाङैनि मा खहा जानो हागौ, बेफोर बाथ्राफोरखौ जेन रोखायै मोनथिगौ। दे अब्ला प्रियफोर, फै जोङो बाथ्रायाव आवगायलांदोनि। गिर्जायाव थाङैनि सेथि खहा जानाय बेनो जाहैबाय जिउमानि जौगानाय आरो बोलोनि खमिलांनाय। आत्मिक विकास और शक्ति का कमी। बे बिषयाव बाइबेला बुङो इब्रायारि 10:22 सिरि। सोरबा जथुमनायाव लोगो लाज्लायग्राफोर बादि जोङो गावजों गाव लोगो लाज्लायनायखौ नागारालाबानो फोरबोनि फैफिनगोन साना खाथिनिफ्राय खाथिसिन जानायखाय दे जों रासिननिख्रुइ रासिन लोगो लाज्लायनानै गोसो दुंखां होज्लायनि। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेनो जे जों जुदि गिर्जायाव थाङाब्ला जोंनि आत्मिक जिउनि जिथु जौगानाय दङ, बै जिउ जौगानायाव हमथानाया फैगोन, लोरबांथिया फैगोन। जेब्ला जोङो गिर्जायाव खौसेथियै थाङो, जोङो गिर्जायाव इसोरनि बोसोन खोनानो मोनो, उपदेश मोनो, जों बेजों बे दुंखां होज्लायनो हायो, बेजों बे रंजाज्लायनो हायो, जोङो दुखु सुखु रानज्लायनो हायो। बे गासै खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि आत्माया बोलोगोरानिख्रुइ बोलोगोरासिन जायो आरो जिउमायाव जोङो जौगालाङो। गिर्जा न'आ मोनसे बेबायदि जायगा जेरावहाय जोङो इसोरखौ लोगो हमनो मोनसे खाबुखौ मोनो एबा जायगाखौ मोनो, आरो बेजों लोगोसेनो जोङो जोंनि फोथायारिफोरजों लोगोसे खौसेयै मिल मिलाप जोङो जानो खाबु मोनो, जायनि जाहोनाव जोंनि फोथायनाय, जोंनि जिउमाया बोलोगोरा जायो आरो जोङो सानफ्रोमबो खुसियाव थायो। जों जुदि गिर्जायाव थाङाब्ला जों बे खाबुखौ खोमानानै लायो। गिर्जायाव थाङैनि नैथि खहा बेनो जाहैबाय गावखौ हारसिं आरो गोजानाव मोनदांथियो। बाइबेला बुङो माथाइनि 18:20 सिरि, मानोना जेरावनो सानै साथाम ज' जानानै आंखौ खुलुमगोन, बेयावनो आं बिसोरजों थागोन। गिर्जायाव जों बयबो थाङो आरो खौसेथि जायो, आरो जोङो इसोर दङखौ जोङो गिर्जा न'आव मोनदांथिनो हायो। जेब्ला जोङो गिर्जायाव थांनाय नङा एबा गिर्जायाव थाङा, अब्लाना जोङो आत्मायाव हारसिं अनुभब खालामगोन, मोनदांथिगोन, आरो लोगोसेयैनो जोङो इसोरनिफ्राय गावखौ गोजान जानाय मोनगोन एबा जोङो गावखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनाय जागोन। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो गिर्जायाव थांगोन, अब्लाना गावखौ हारसिं होननानै माब्लाबाबो साननाय नङा, आत्मायावबो जों हारसिं मोननाय नङा। मानोना जेब्ला जों गिर्जायाव थांगोन, जोङो इसोरनि उपस्थितिखौ जों मोनबाय थायो आरो जोङो जिउआव बोलोगोरा जायो, आरो जोङो माब्लाबाबो गावखौ हारसिं होननानै साननाय नङा। इसोरा आंजों लोगोसे दङ, इसोरा जोंजों लोगोसे दङ होननानै बै मोनदांथिखौ जों मोनबाय थागोन। जों जुदि गिर्जायाव थाङाब्ला बे खाबुखौ जोङो खोमानानै लागोन, जेरावहाय इसोरनि उपस्थितिया दङ बेखौ जों खोमागोन। मानोना इसोरा बुंदों, जेराव सानै साथाम ज' जागोन बेयावनो आं दं होननानै। गिर्जायाव थाङैनि थामथि खहा बेनो जाबाय आरज आरो समर्थन होनायनि खमि जागोन। प्रार्थना और समर्थन का कमी। जाकबनि 5:15 सिरिया बेबायदि बुङो, बे फोथायनायजों आरज खालामनाया जब्राखौ सोखागोन, फोरबोआ बिखौ मोजां खालामफिनगोन आरो बिनि मावनाय पापफ्रा निमाहा होजागोन। गिर्जायाव बिजों बे बैजों बि आरज खालामज्लायनाया गोबां गोनांथि मावनांगौ खामानि, आरो जोङो जेब्ला गिर्जायाव थाङो अब्लासो जोङो बैनि थाखाय बेनि थाखाय बेजों बे बिस'ज्लायनो हायो। आरो बेजों बि गिर्जा न'आव जों बिस'ज्लायनाया जोंखौ थुलुंगा होज्लायो आरो जोंखौ दुंखां होज्लायो आरो जोंखौ खैफोदनिफ्राय गहोनायाव मदद खालामो। जों जुदि गिर्जायाव थाङाब्ला जोंहा बे खाबुआ गोमायो, आरो जों जुदि बेबायदि गिर्जायाव थांनानै बिस'ज्लायनायखौ खालामाब्ला जोंनि जिथु सोमोन्दो दङ आरो जों बेजों बे जि अनज्लायनाय दङ, बे अनज्लायनायफोराबो जोंहा खमिलाङो। गिर्जायाव थाङैनि ब्रैथि खहा बेनो जाहैबाय गियान आरो आत्मानि गियाननि आंखाल जायो। 2 तिमथि 3:16 आरो 17 सिरिया ओरैहाय बुङो, शास्त्रा इसोरनिफ्राय जाबाय,
नंगौखौ फोरोंनाय, जायिखौ रायनाय, गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार। अब्लासो बि इसोरनि मानसिया मोनफ्रोमबो गाहाम हाबानि थाखाय थामथिम खालामजाखानाय जागोन। बेनि ओंथिया बेनो जे इसोरा जोंनो बाइबेलनि गेजेरजों सैथो शिक्षा एबा सैथो गियानखौ होयो आरो सैथोनि लामाखौ दिन्थियो। गिर्जाया बेबायदि मोनसे जायगा जेरावहाय जोङो इसोरनि बोसोनखौ बुजिनो, इसोरनि बोसोनखौ खोनासंनो, इसोरनि बोसोनखौ मोनथिनो, इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनो थाखाय जोङो खाबु मोनो। जेब्ला जोङो गिर्जायाव थांनाय नङा अब्लाना जोङो बैफोरबायदि इसोरनि बोसोन, बाइबेलनि बोसोननिफ्राय गावखौ गोजानाव लाखिनाय एबा गोजानाव दोननाय जायो। नाथाय जेब्ला जोङो गिर्जायाव थांगोन, बै इसोरनि बोसोनफोरा जोंनि समयसानि समाव जोंनो गोदान गोदान बोलो होगोन आरो गासै समयसाजों जुजिनो थाखाय जोंनो बोलो होगोन आरो जोङो गोदान गोदान बोलोफोरखौ मोनबाय थायो। नाथाय जेब्ला सासे बेक्तिया गिर्जायाव थाङा अब्लाना जोङो बैफोरबायदिनिफ्राय जोङो बन्सित जानानै थायो एबा जोङो बैफोरखौ मोननो हाया। गिर्जायाव थाङैनि बाथि खहा बेनो जाहैबाय थुलुंगा होज्लायनायनिफ्राय आनज्रायना थानाय एबा गोमानाय। इब्रायारि 3:13 सिरिया बेबायदि बुंदों, नाथाय जेसे दिनै होननाय समा थागोन, एसे दिन नोंसोरनि रावबो पापजों सोलायजायि बादि आरो गोसो गोरा जायि बादि साफ्रोमबो गावजों गाव गोसो फुदुंज्लाय। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गिर्जायाव थांनाया बेजों बे दुंखां होज्लायनाय जायो, जेरावहाय जोंनि फोथायनायखौ आरोबाव बोलो गोरासिन खालामबावो। जेब्ला जोङो गिर्जायाव थांनाय नङा, बेजों बे दुंखां होज्लायनाय नङा, अब्लाना जोङो लोरबां जालांगोन। बेयावखायनो अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गिर्जायाव थांनाया बेजों बे दुंखां होज्लायो आरो जोंखौ आत्मायाव बोलो गोरा खालामो। आत्मायाव बोलो गोरा जेब्ला जोङो जायो, सैताना जोंखौ नस्थ' खालामनो हाया, सैताना जोंखौ नारसोमनो हाया, सैताना जोंखौ फेजेननो हाया। जेब्ला जोङो गिर्जायाव थांनाय नङा अब्लाना जोङो बे मुलाम्फाखौ मोननाय नङा, जोंनियाव बे खहाया फैगोन। गिर्जायाव थाङैनि द'थि खहा बेनो जाहैबाय गुबुनखौ सेवा खालामनो खाबु मोना। इसोरनि बोसोन गालातियारि 5:13 सिरिया ओरैहाय बुङो, अ आंनि बिदा फंबायफोर, गहु जानो थाखायनो इसोरा नोंसोरखौ लिंहरदों, नाथाय नोंसोरनि मोदोमनि लुबैनायफोरखौ मावफुंनो दा बाहाय। बेखौ खालामालाबा अननायजों गावजों गाव दाव खालामज्लायदो। गिर्जा न'आ मोनसे बेबायदि थावनि एबा जायगा जेरावहाय जोङो गुबुनखौ सेवा खालामनो खाबु मोनो, जेरावहाय जोङो गुबुननि खबरफोरखौ लानो खाबुफोरखौ मोनो आरो जोङो गुबुनखौ मदद खालामनो खाबु मोनो। जेब्ला जोङो गिर्जायाव थांनाय नङा अब्लाना जोङो गुबुनखौ मदद खालामनो हानाय नङा एबा मोननाय नङा आरो जोङो जोंनि अननाय जि दङ बे अननायखौ जोङो गुबुननो दिन्थिनो हानाय नङा। बे बिसयाव जोंहा खहा जागोन। गुबुनखौ सहाय होनाया, गुबुनखौ मदद होनाया, गुबुनखौ सेवा खालामनाया जोंनि आत्मिक जिउखौ बोलोगोरा खालामो आरो इसोरनि अननायखौ जोंनि गेजेरजों दिन्थिनाय जायो। जेब्ला जों गिर्जायाव थांनाय नङा, जों अब्लाना बेनिफ्राय बन्सित जानानै थागोन। गिर्जायाव थाङैनि स्निथि खहा बेनो जाहैबाय गोथार जिउनि सहायनिफ्राय गोजानाव थागोन। जहन 14:22 सिरि, बि हेफाजाब होग्राया जाबाय गोथार जिउ, जायखौ आफाया आंनि मुङै थोनहरगोन। बेनो नोंसोरनो गासैखौबो फोरोंगोन आरो आं रायथिनाय मानिखौनो नोंसोरनो गोसोखांहोगोन। बे बाइबेल सिरिनि बायदिब्ला गोथार जिउआ जोंनो गासै बिसयखौनो फोरोङो। जेब्ला जोङो गोथार गिर्जा न'आव थाङो अब्लाना गोथार आत्माया जोंनि जिउआव थानानै मजबुदै खामानिखौ मावो। गिर्जायाव थांनानै जिथु मोननाय इसोरनि उपदेश, इसोरनि बोसोन, इसोरजों आर'ज खालामनाय, बैफोर गासैबो जोंनि जिउखौ बोलोगोरा खालामो आरो जोङो आत्मायाव खामानि मावनो थाखाय जोङो उत्साह मोनो, बोलोगोरा जायो, जायखौ जोङो केबल गिर्जायावल' मोननो हायो। आरो गोथार जिउखौ बोलोगोरानिख्रुइ बोलोगोरासिन जोंनि जिउआव खामानि मावनायखौ जों हास्थायोब्ला जों गिर्जायाव थांबाय थानो नांगोन। मानोना गिर्जायाव थांनायनि गेजेरजों जोङो इसोरनि बोसोन खोनासंनायनि गेजेरजों जोंनि जिथु गोथार जिउ दङ बियो बोलोगोरानिख्रुइ बोलोगोरा खामानि मावो आरो बियो जोंखौ अरायबो मोजाङै दैदेनो। जों जेब्ला गिर्जायाव थांनाय नङा, गोथार जिउनि खामानि आरो गोथार जिउनि दैदेननायखौ जोङो जोंनि जिउआव नुनो मोननाय नङा। गिर्जायाव थाङैनि 9थि खहा बेनो जाहैबाय जिउआव गोजोन सान्थिनि आंखाल जागोन। इसोरनि बोसोना बे बिसयाव बुंदों, गितफोर 122 नम्बरनि 1 सिरि, जेब्लानो मानसिफ्रा आंखौ बुंदों, थुदु जोंनि फोरबोनि न'आव थांदोनि, अब्लानो आङो रंजादों। गिर्जायाव थाङैया जों गावनि आत्मिक जिउनि जिथु सान्थि, गोजोननाय, सुख सान्थि दङ, बै सुख सान्थिखौ जोङो खोमानानै लानाय जायो। जेब्ला जोङो गिर्जायाव थांगोन अब्लाना जोङो बै आत्मिक जिउनि सुख सान्थिखौ जोङो मोननो हागोन।
आत्मिक जिउनि रंजानायखौ मोनगोन आरो जि रंजानाया जोंनि सानफ्रोमबोनि थांना थानायाव जोंखौ गोबां मदद खालामगोन मोनसे मोजां जिउखौ खुंनो थाखाय आरो जोङो सानफ्रोमबो गोदान गोदान बोलोफोरखौ जोङो मोनबाय थायो। दा बेयावहाय जों जुदि गिर्जायाव थाङाब्ला बे आत्मिक जिउनि सान्थिखौ जोङो खोमानानै लानाय जायो एबा खोमानानै लानाय जागोन। अनजाग्रा प्रियफोर, गिर्जायाव थाङाब्ला जोंहा मा खहा जानो हागौ बे गासै खहाफोरखौ जोङो नायबाय। गासै 8टा पइन्ट आरो गोबां खहाफोर दंबावो। बेफोर गासैफोरखौ लाबोयोब्ला भिडिअफोरा गोबां गोलाव जागोन। बेयावहाय आं नोंथांमोननो मेइन गुदि बाथ्राफोरखौल' लानानै फैबाय। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला मोनसे साबस्क्राइब खालामनानै होदो जायफोरा गोदानै फैदों आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होनानै होदो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय आरो लोगोसेयैनो शेयार खालामनानै होदो। प्रियफोर, दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। इयुननि समाव फैफिनबावसिगोन। बै समसिम इसोरनि आशीर्बादा बयजोंबो लोगोसे थाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। आमिन।